दङ जोङो धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 22थि खुंगा बे फैयादा खेराइसालियाव आरो बे फैयादा खेराइसालियावहायनो दिनैनि गेवलां मेल जागासिनो दङ। बे गेवलांनि आलासि महरै जोंनि बे समाव सफैनो हादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां सिरस ईश्वरी सार बिथां। जों सिरस ईश्वरी बिथांखौ बे हाबाफारियाव फैनानै बोरैहाय लोगो मोनदों बे बाथ्रायाव एसे बाथ्रा लानो नागिरबाय। नोंथाङा दिनै 22थि खुंगा दुलाराय बाथौ गौथुम बे धेकियाजुलि बियाब फैयादा 22थि खुंथाय आफादनि गेजेराव नोंथाङा आलासि महरै फैनानै बोरैहाय मोनदों एसे फोरमायगोन नामा? आङो स्नाब बेंगलनिफ्राय नोंथांमोननि बे आसाम रायजोनि धेकियाजुलि होननाय जायगानि माने मा बुंबाय फैयादा गामियाव खेराइसालियावहाय जे बाथौनि जे मोनसे कनभेनसन जादों सभा जादों बेहाय रायजो राजा आइ आफाफोरखौ गाजा गोमजा नुफैनो हानाय जेसेबां नोंथांमोना आलासि महरै हांख्रायदोंमोन गासिबो सफैजोबदों। बेवहायनि गाजा गोमजा अनुष्ठानखौ नुनानैहाय आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो दिनै बेखौ नुनो मोननानै आं मोनसे मिजिं थियो आरोखि जोंनि बाथौ धोरोमा आरो इयुन फिन जानाय नंला आवगायबाय थागोनसै आरो बे बिराद गिदिर मोनसे रेनेसास माने जागरण बे जागरना दा जोंनि स्नाब बेंगल नेपाल आरो बिदिनो नर्थ इस्टआवहाय जे त्रिपुरा नागालेण्ड अरुणाचल प्रदेश ओमफ्राय नोंने बांलादेश बेफोरबायदियाव जोंनि बर' बाथौआरिफोर दङ। बिथांमोननि गोसोआव हयथ' सिरि मोनखांगोन आं बेखौनो मिजिंथियो। बाथौ गौथुमनि जा धोरोमारि मावनाय दोरोङारि आसार खान्थिनि गेजेराव बेसेबां सोलायनाय आरो जौगानाय लाबोनो हादों होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों? बेखौ बेनि मोनदांथिया जाहैबाय आगोलाय जोंनि बर'फोरनि धोरोम बाथौ धोरोमखौहाय लानानै रायजो जानायाव जों गोबांनो बेले बेजे नुबोदों। दा दैदेनगिरि फोरोंगिरि बिजिरगिरि सायख'गिरि गोरों गोरा PhD MPhil डक्टरेट प्रफेसार बेफोरबायदि मानसिया जोंनि बे दुलाराय बाथौ धोरोमारि बा बाथौ धोरोमनि सम्पर्के सिन्था भाबना खालामामोन आरो बे बाथौ धोरोमनि सम्पर्के खुनु गुरुत्त होआमोन। बिनि थाखायनो जोंनि बे बाथौ धोरोमनि मानसिफोरा गुबुन गुबुन धोरोमावहाय बारस्लायदोंमोन। दा शिक्षित समाज मानसिफ्रा दिनैहाय बे बाथौ धोरोमखौ आरो जाथिखौ दैदेननो थांनायावहाय बाथौ धोरोमनि गेजेरजों गोबांनो गुस्लायनाय नुनो मोनबाय। दा आथिखालावहाय जोङो जोंनि बाथौ धोरोमनि मानसिखौहाय गुबुन धोरोमाव बारस्लायनायखौ जों नुनो मोनला। दा बेखौनो जोङो बर' जाथिनि मोनसे बिराद जौगानाय आरो दावगानायनि मोनसे खाबु होननानैहाय बे बाथौ धोरोमखौ जों साननानै लायो दैदेनगिरि महरैहाय। नोंथाङा फैनानै वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों जेला वेस्ट बेंगलनि आथिखालनि बाथौ धोरोमनि थासारि आरो जौगानायनि बेलायाव नोंथाङा माबायदि थासारि जादों होननानै नोंथाङा वेस्ट बेंगलनि बेलायाव बुंनो नागिरदों? 1993 जोंनि स्नाब बेंगलावहाय वेस्ट बेंगलाव प्रथम दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि जानानै डक्टर मंगल सिंह हाज'वारि सर्वेश्वर बसुमतारी बिदिनो हिरन डेका नार्जिनारि बिथांमोना जोंनि वेस्ट बेंगलाव थांनानैहाय बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि सम्पर्के बिथांमोना बेखेवहैयो। बेखेवनानैहाय जोंनि स्नाब बेंगलनि बाथौ धोरोम हान्जाया माने एसे गुलुं गुरजुं जानानै थादोंमोन। नाथाय दा वेस्ट बेंगलावहाय बाथौ धोरोम लाबोनो मोनबा ग्रुपनि बाथौ धोरोमखौ जों नुनो मोनो। बेनि गेजेराव सबथाखि मेजरिटिया जाहैदों जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि मानसिफोर आरो नैबे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा वेस्ट बेंगलाव अर्गानाइज खालामनायनि गेजेरजोंहाय दा आथिखालावहाय जोङो बे बाथौ धोरोमनिफ्राय जानगार जानायखौ जों नुनो मोनला। वेस्ट बेंगलजों लोगोसे जोङो नेपाल हादरनावबो जों आगान सुरैदों। बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि तत्वफोरखौहाय माने चिन्ताधाराफोरखौ जोङो बेहाय बेखेवहैदों। दा नेपाल देशआवहाय 5200 जन जनसंख्या दङ। बिथांमोनाबो फैगौ समफ्रावहाय बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि नियम नितिखौनो लानानैहाय बिसोरबो बाथौ आसारखौ खालामनो नाजादों। आरो वेस्ट बेंगलावहाय गासै जोंनि बर' माहारिनि संख्याया परिमाना जाहैबाय प्राय 3.5 लाख बा 3 लाख। बेनि गेजेरावहाय 60% बाथौआरि 40% मिसनारि। नोंथांखौ थांनाय सप्तासे सिगाङावहाय दार्जिलिंनि जा बाथौ खुंफुनाय बेलायावहाय बाहागो लानाय नुदोंमोन। नोंथाङा नेपाल हादर एबा दार्जिलिं हादरनि बाथौ धोरोमारि दोरोङारिनि सायाव माबायदि फोरमायथि होनो नागिरदों?
नेपाल आरो दार्जिलिंनि बाथौआरिनि समस्या जाहैबाय बेहायबो बाथौ धोरोमनि सम्पर्के दैदेनगिरि फोरोंगिरि बिजिरगिरि सायख'गिरि बुंथिगिरि गैयैयाव बिथांमोना आन्दायनानै थादोंमोन। दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरि मानसिफ्रा बेहाय थांनानैहाय दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि नीतिनि गेजेरजों बेहाय जोंनि बाथौ धोरोमखौहाय अर्गानाइज खालामहैनो थांनायाव बिसोर आवगायनानै फैदों। बे बाथौ धोरोमा जोङो जोरनानै थानांगौ थाबाय थानांगौ बेनो आंगो बर'नि धोरोम। बेहायनो जोंनि राव थुनलाइ सोदोमस्रि हारिमुवा जोङो लोब्बा दङ। जोंनि बाथौ धोरोम सारा जोंनि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रिया बेरखाङाखै। बेनो जोंनि गुदि धोरोम। बे धोरोमखौ फोसाबनांगौ बयबो आजावनानै लानांगौ होननानैहाय बेहायनि मानसिफोरा जोंखौहाय बुंथिदों। दुलाराय बाथौ गौथुम बेनि गुबै बोसोन आथिखालाव नोंथाङा माबायदि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोननि सायाव नोंथाङा माबायदि बोसोन होनो नागिरदों? बोसोननि गेजेराव जोङो रायजो राजा आइ आफाफोरखौ जायफ्रा बाथौआरिफोरनि सिगाङाव जों बुंथियो हा दै बार सान अख्रां एबा सोदोब बैसोरो रावखौबो हिंसा खालामा। बैसोरो जगतनि मंगलनि थाखायसो आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि आनान गसाइया मोनबा तत्वनि रुप लानानै बे जगतआवहाय दङ। आरो बे तत्वनि गेजेरजों बे जगतनि जिउ जिराद दंफां लाइफां गासिनखौबो पालन खालामो रैखा खालामो। बे ओमफ्राय धैर्यशील होननाय जिनिसा संयमी जिनिसा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो मोननो थाङो मिथिनो थाङो बेखौहा बिजिरनोब्ला। दा बेखायनो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंहाय बयखौबो बजबनानै लानाय आरो बयजोंबो फोथायजानाय आरो मोजां खामानि मावलांनाय दिन दुखिया मानसिफोरखौहाय उसुख बिसुखआव गोग्लैनानै थानाय मानसिफोरखौ जेंनायाव गोग्लैनाय मानसिफोरखौहाय जोङो जाहाथे साहाय्य खालामनानै मोनसे मोजां लामा मोनसे थासारियाव लाबोनो हायो। लामा आन्दायनाय मानसिखौ लामा दिन्थिनाय लेखा फरा रोङि मानसिफोरखौ लेखा फरानि बेफारै आथिखाल मुलुग संसारनि लेखा फरानि गेजेरजों जेरैहाय बयबो दावगादों जोंनि बर' हारिफ्राबो बे बाथौ संगठननि गेजेरजों बे बाथौ संगठननि आश्रमाव गथ' गथायफोरखौहाय फोरोंनानै फेदेरनानै जों जाहाथे जाथिनि भबिसतखौ जों दानो हायो आरो जाथिया बिनि गेजेरजों जाहाथे थांबाय थायो अराय सम मुलुग संसाराव बे चिन्ता धाराखौ लानानैहाय आश्रम भित्तिक जोङो फरायसुलि गोरलै गोरलैफोरखौ फोरोंगासिनो दङ। नोंथाङा जिहेतुके दिनैनि लाइमोन आरो माइनाव आफादनि गाहाय बुंथिगिरि आलासि नोंथाङा दोरोङारि आसार खान्थियाव लाइमोन आरो माइनाव आफादखौ माबोरैहाय बरायनो नागिरदों? बे दोरोङारि आसार खान्थियावहाय जोंनि जे बाथौ धोरोमनि जे आसार खान्थि बेवहाय जोंनिया बास्तब मोनसे धोरोमनि अनुशासन प्रथा जे जोङो दङ माने सासन खालामनाय जे प्रथा दङ बे अनुशासन प्रथाखौ जोङो रोखा रोखा दानि लाइमोन सिख्ला आरो सेंग्रा जौगाफुनाय हान्जाफोरखौ जोङो आसि थुनानै खिन्थादों जे जोंनियाव बास्तब जोंनि अननाय अनागारि जुदिसा जों मावोब्ला बर' हारिया जोङो सासन खालामग्रा अधिपति दङ होननानैहाय जोङो आसि थुनानैहाय जों लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरखौहाय जों बुङो अननाय अनागारि खालामला जोंनि आफा इसोर बोराइ बाथौ सोरजिगिरि आनान गसाइया जोंखौहाय सासन खालामो। बे सासन खालामनायनि गेजेरजों जोंनि मोनसे मान सन्माननि बेफार जोङो जानानै फैयो जाहाथे बेफोरबायदि मान सन्मान खहा जानाय लामायाव जाहाथे बे लाइमोन सिख्ला लाइमोन जोहोलावफ्रा जाहाथे बिदि आगानाव थाङा जों मोजां आसार आचरन लानानै मुलुग संसाराव मानसि रुपमै जों थांनानै थानांगौ। बिदिनि गेजेरजोंसो जों देरहासार जानो हायो। जों लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ बेखौनो बुङो। जोबनायाव नोंथांखौ मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैबाय जिहेतुके कास्टमारि ल बे दासिम आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमजों सेबखांजाबाय आरो बियो दिहुनजाबाय। दा कास्टमारनि सायाव नोंथाङा माबायदि जोंनि बाथौ धोरोमारि बा जोंनि सुबुं समाजनि गेजेराव माबायदि खौरां हरनो नागिरदों कास्टमारनि बेलायाव? कास्टमारिनि बेलायावहाय रीति नीति नियम नीति अनुशासन प्रथा English. The customary law is the Bodo's rule. We are all the time say you are young generation, and two days we are advised don't play with don't play filthy work. So you work the well. Can you get the well result? We are all the say to there.